लरेन्स इस्लारिखौ जोङो बेक्तिगत मानसि हिसाबै आङो गाज्रि बुंनो हानाय नङा। लरेन्स इस्लारिखौ आं गाज्रि मोना, बेनि हेंथायै खोथा बुंनांगौ आङो मोना। नाथाय बिथाङाबो गोसोआव दुखु दं, बिनि गोसोनि खोथानि दुखुफोरखौ आं मिथिगौ। दिनै गोबां उसुबिदा बिथाङा आरो गेलेनोबो गोसो गैखालामोन। राजनितिकनि अबस्थाफोरखौ नायनानै बिथाङा दिनै MLA गेलेनोबो गोसो गैखायामोन, नाथाय बिथाङा बायद'था खालामजादों। नांगोलनि सावगारियाव भट हो, जय BPMनो, जय BPMनो। दिनैहाय आङो माखासे दिननि सिगाङावहाय गोबाव बोसोर आङो UPPL दोलोनि जानानै गोबां खामानि मावबोबाय। गोबां बोसोर आङो दैदेनगिरि जानानै खामानि मावबोबाय। नाथाय आङो गोबांथार खारनफोरखौ लानानै आङो सानथामसोनि सिगाङाव आङो BPF दोलोआव जयेन जाफैबाय। जयेन जाफैखांनायनि उनाव आङो दा इलेक्सननि फोसावदिं हाबाफारियाव आङो बाहागो लानानै गिदिंबायगासिनो दङ। जेब्ला आङो जयेन जादोंमोन, आंजों लोगोसे 55 सोद्रोमाफ्रा UPPLनिफ्राय BPFआव जयेन जाफैदों आरो बिनि अखानायै आङो मोनसे जयनिं प्रग्राम खालामदों। 53 जन UPPLनि मावथिफ्रा BPFआव जयेन जाफैदों आरो दिनैबो बे बिसमुरि ओनसोलावहाय गोबां UPPLनि खामानि मावग्रा बुथ कमिटिनि दैदेनगिरिफोर, सोरबा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दङ। गोबां खस्थ' खालामबोनाय मानसिफ्रा दिनै गोबांथार जे BPF दोलोआव जयेन जाफैबाय। आंहा मोनसे फोथायनाय दङ, दिनै बे फैगौ जानो गोनां बे एसेम्बलि इलेक्सनाव जोंनि 3 नं क'क्राझार समस्तियाव मानगोनां शिउलि महिलारि मेदामा देरहानाया खोब गोरलै जासिगोन। दा बेहाव फोथायनाय दं। थांनाय समाव जोङो BTC इलेक्सनाव 22,000नि भट थादोंमोन। हयथ' एबार जोंनि देबोरगाव समस्तियाव 10,000सो भटआ गुगानो हागौ। दा गासैबो खबर खालामजोबनानै दङ। दिनै जों मोनफ्रोमबो प्राइमारिफ्रा खस्थ' मोनदों। मावनायनि बिनिमयआव सिबायफ्रा दिनै खस्थ' मोननांदों। नाथाय खस्थ' मोनदोंब्लाबो गोजौनि दैदेनगिरिफ्रा रावबो खबर लाया। प्राइमारिनि दैदेनगिरिफ्रा रिन दाहार जानानै बेक्तिगत दिनै सुथ्रु जानांबाय, बेक्तिगत भुगिनांबाय, बिथांमोना खस्थ' मोनबाय। सोरबा दिनै जोङो UPPLनि दैदेनगिरिफ्रा, वार्कारफ्रा बेमार आजाराव गोग्लैनानै बिसिनायाव गोग्लैसोनानै दं, बिथांमोनखौबो खबर लाग्रा रावबो गैया। राजनितिया बिदि जाया। बेनिखायनो जों फारफ्रोमबो बिथिंखौ नोजोर होनानै दिनै बे UPPL दोलोआव भबिसत गैया नुहुरनानै जोङो BPF दोलोआव जयेन जाफैदों। दा बेखायनो आङो बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायनोसो लुबैबावदों, जायफोरा बे ओनसोलाव UPPL खालामनानै दङ, बिथांमोनहा उननि भबिसतखौ जुदि गावनि बेक्तिगत बा ओनसोलनि राजहुवा समस्याफोरखौ, गावनि बेक्तिगत समस्याफोरखौ जुदि समाधान खालामनानै लानांगौब्ला BPF दोलोआव फैनांगोन। आरो रुलिं पार्टि हिसाबै दा BPFआनो दङ आरो बे BPF दोलोआ दिनैहाय गोबाव बोसोर सासन खालामबाय थागोन BTCआव। आरो देबोरगाव समस्ति हिसाबैथ' नोङो बुंनो हायो, हाग्रामा महिलारि सारा जेब्ला बोरायनानै राजनितिकनिफ्राय बिदाय लाया अब्लासिम बे देबोरगाव समस्तिखौ फेजेननो हानाय रावबो क्षमता गैया। आरो फैगौ 2030आव BTC इलेक्सनाव हयथ' बे देबोरगाव समस्तियाव केन्डिडेट मोनाबो जानो हागौ। केन्डिडेट थायोब्लाबो ओरैनो सोरबा सासे सानै देवानि टाइपनि मानसिफोर केन्डिडेट ओंखारलाबायनो हागौ, अजन गैयै मानसिफोर ओंखारनो हागौ। दिनैहाय जोङो खारनफोरा बेनो जाहैबाय, आङो सासे ब्लकनि प्रेसिडेन्ट जानानै रायजो राजानि थाखाय आङो जेबो खामानि मावनो हायाब्ला, रायजो राजानि समस्याफोरखौ आङो दैदेनगिरिफोरनो खिन्थाहैनानै जेबो समाधान खालामनो हायाबा, जेबो रेसपन्स गैयाब्ला पार्टिनि दैदेनगिरि जानानै मा लाब जानो। दा बेयाव मोनसे जोंनाव दुखु मोननाय दङ। आरो गोबां खोथा दिनै जोङो रायजो राजाफोरनो मोनसे प्रतिश्रुति होयो, नाथाय बेखौ खामानि मावनो हाया। दिनैनि दिनाव सोरबा सासे बेक्तिया UPPLनि सोरबा लिडारनाव माबा मोनसे खारनाव आंनो सनानि मैदेर नांगौ होननानै बिहैबायब्लाबो बेखौबो जागोन होननानै बुंहरगोन आरो बिदि। बेफोरबायदि खोथा होनाया बारा जायो, अभार कनफिडेन्टआ बारा जायो, जायनि थाखाय दिनै बेफोरबायदि UPPL दोलोनि अबस्थाया बेबायदि जालांदों।
दा बेखौ जोङो नुहुरदों आरो हयथ' आङो फोथायो आंहा साननाय दङ दिनै जोङो बे BPF दोलोआव थानानै रायजो राजाफोरनि जे UPPL दोलोआव मावफुंबोनो हायै रायजो हुआ समस्या सोरनिबा न'खरनि समस्या बेफोरखौ जोङो समाधान खालामनो हागोन बेफोरखौ रायजो राजाफोरजों गोरोबनानै खामानि मावलांनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दं आरो BPF दोलोआव जयेन जानाय लोगो लोगो आङो गोबां माने सन्मान मोनदों आरो आंनो दा LACनि भाइस चेयारमेन हिसाबै आंनो बिबान होदों गासै दैदेनगिरिफ्रा सन्मान होदों दा जोङो सोरबाया साननो हागौ BPFआव थांनानै मा मोनहैगोन मा सन्मान मोनगोन बिदि साननो हागौ नोङो मावनांगोन आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायदों जायफोरा UPPLआव दङ जयेन जानो गोसो जानानै दं सोरबाया साननो हागौ BPFआव थांनानै सन्मान मोनहैनाय नङा माबा मोनसे मोनहैनाय नङा बिदिखौ साननो नाङा BPF दोलोनि दरजाया खुला आरो नोंखौ अनगोन सहाय होगोन हेफाजाब होगोन आरो गासैबो खामानि मावनायाव सुबिदा होगोन लरेन्स इस्लारिखौ जोङो बेक्तिगत मानसि हिसाबै आङो गाज्रि बुंनो हानाय नङा लरेन्स इस्लारिखौ आं गाज्रि मोना बेनि हेंथायै खोथा बुंनांगौ आङो मोना नाथाय बिथाङाबो गोसोआव दुखु दं बिनि गोसोनि खोथानि दुखुफोरखौ आं मिथिगौ दिनै गोबां उसुबिदा बिथाङा आरो गेलेनोबो गोसो गैखालामोन राजनितिकनि अबस्थाफोरखौ नायनानै बिथाङा दिनै MLA गेलेनोबो गोसो गैखायामोन नाथाय बिथाङा बायद'था खालामजादों दा केन्डिडेट जाथावथाव मानसि गैयाबो नालाय बे हिसाबै बियो गेलेनांदों दा जोंनि बे गामि ओनसोल जोंनि रायजो राजाफोरनि सिन्था धाराया बेलेग दिनै सोरबाया जोंनि इन्टेलेक्सुवेल महलनि सोरबा सासे सानै बेक्तिफ्रा साननो हागौ लरेन्स इस्लारिनो भट होब्लासो मोजां जागोन बेखौ साननो हागौ खिन्थु रायजो राजानि साननाया बे नङा रायजो राजाहा सोरबाया MLA MP सोरबा माबा मोनसे जानायनि सिमां गैया रायजो राजानि सिमाङा जाहैबाय आसाया जाहैबाय गावनि समस्याफोरखौ ओनसोलनि समस्याफोरखौ बोरैहाय समाधान खालामनो हागोन सोरजों थाङोब्ला समाधान खालामनो हागोन बेफोरनिसो सिन्था खालामो दा बे हिसाबै आङो गिदिंनानै नुदों रायजो राजानि सिन्था धारणाया जिहेथु दा BPFआनो सरखार सालायगासिनो दं बे हिसाबै BPFनि केन्डिडेटखौनो रायजो राजाफ्रा हेफाजाब होनानै गोबांथार भटआव देरहाहोनायनि खोथा होदों थांखि लानानै दं आरो बारा गोबाव गैला बेखिनि समाव इलेक्सननि समाव नोंथांमोना नुनो मोनगोन दा बे देबोरगाव समस्तियाव गोबांथार भट लानानै 3 नं क'क्राझार समस्तियाव गोबांथार भट लानानै शिउलि महिलारि मेडामा देरहानो हागोन बियो मोनसे राजनितिक पलिटिक्सनि खोथा बियो माब्रैहाय जानो हागौ मोनसे इलेक्टेड मोनसे गभर्नमेन्ट रायजो राजानि सापर्ट मोनना भट मोननानै दाजानाय बे सरकारा माब्रैहाय बायनो हागौ 125 एमेन्डमेन्टनि खोथा बुङै लेक्सार होबाय थादों बेखौ जोङो 125आ मा जिनिस बेखौ जों Aनिफ्राय Zसिम जों मिन्थिगौ 125 एमेन्डमेन्टआ जायोब्ला 6 शिड्युल काउन्सिलफोरनि गोहोआ बारायगोन बियो नंगौ दा जोङो नर्थ इस्टआव 10टा 6 शिड्युल काउन्सिलफोर दङ बेफोरनि माखासे नेम निथिफ्रा सोलायगोन फाइनान्सियेल पावार आरो पन्सायत बेफोरो सोलायगोन दा 125 एमेन्डमेन्ट जाब्लानो जे इन्टारिम गभर्नमेन्ट जागोन होननानै बुंबाय थादों दा बेफोरो नंखाय दिनैहाय नोङो एसेम्बलि माबाखौनो नाय LACफोरखौनो नाय थांनाय 2 बोसोरनि सिगाङावनो क'क्राझार एरियायाव आगोलावहाय 3 LAC दंमोन दा 4 जाबाय 4खौ 3 बोसोरनि सिगाङावनो खालामखादों बे समावनो मालाय माबाया MLA इलेक्सना जानांगौमोन जायाखै सम जेब्ला फैबाय इलेक्सना जाबाय दा थिग बिदिनो BTCआवबो जेब्ला 125 एमेन्डमेन्ट जागोन अब्ला 60टा समस्ति जागोन आरो बे 60टा समस्तिया जेब्ला नोङो 5 बोसोर कमप्लिट जागोन नेक्स्ट इलेक्सनाव बे 60टा समस्तिनि इलेक्सन जागोन बेखौ रायजो राजाफोरखौ थगायनाया खोब गोरोन्थि बेफोरबायदि थगायना 125 एमेन्डमेन्ट जाबानो BPF सरकारा बायगोन बेफोरो नंखाय खोथा बेफोरखौ रायजो राजाफ्रा फोथायनो नाङा 125 एमेन्डमेन्ट जायोब्ला जोंहा खोब मोजां बे जाखानांगौ जायोब्ला मोजां जोङो पन्सायति राज फैगोन जोंनि BTCआवबो दा जोंहा पन्सायत
जोङो गामि लेभेलखौ जौगाखांनाय खामानि मावनो थाखाय जोंहा पन्सायत गैयिनि थाखाय जोङो BCDC-खौ जोङो गभर्नरनिफ्राय एप्रुभ लानानै BPF-नि दैदेनगिरिफ्रा BCDC दानानै होदों। जेब्ला बे 125 एमेन्डमेन्टआ जागोन जोंनाव पन्सायतआ जागोन। दा बे आरो फान्डिंनि खोथा दं, बेफोर गासैबो सुबिदाफोर जागोन। आरो जेराव पार्टिया दा गोसो जाब्लानो केन्डिडेटफ्रा देरहाखांनायनि उनाव पार्टि सोलायबाय थायो, जेब्ला 125 एमेन्डमेन्टआ सोदांजागोन अब्ला बै जायफ्रा देरहानाय केन्डिडेट बिसोरो पार्टि सोलायोब्ला बिनि डिजिगनेसना बियो डिजल्भ जायो, बे थागोन आरो बे नियमफ्रा। सोरबा पार्टि सोलायोब्ला बियो गोदानै इलेक्सन गेलेफिननांगोन। बियो पार्टि सोलायनाय लोगो लोगो सोरबा MCLA जाया। थिग आसामाव बिदिनो सोरबाया कंग्रेसनिफ्राय जुदि फैनानै BJP-आव जइन जाफैबा MLA-आ बे MLA जाया, बियो बे जायगायाव समस्थियाव गोदान इलेक्सन गेलेफिननांगौ जायो। जोंनि BTC-आवबो बेबायदिनो जागोन।